যতন খুলুমখা एडवांस हैप्पी हॉली नि जोराव जतन नखंबाय नखंनि लुकुरकबाय तंग थकसा थके जतन तंग लायबानि बागै वानसक लायजाक फियाबा चिनि तिति एडिसिनि स्टाफ चिनि तिति एडिसिनि एमप्लॉइज रनि बागै ब्लाइके खबर हाया राज्य सरकार जिसपा साइतंदि जे एडिशनो 6,600 कोटी टाका रां रहो एडिशनो रां कबांमा रहमानि बरक सठिक जागा व्यवहार खाया हनै राज्य सरकार जिसफोरनो सादि फियाबा फैक्ट निके माहाय दिनै 3 तारिख काई दंहा मियावनो बरनि सैलारि हावानि नांमानि चिनि एडिशनि अन स्टाफ डेपुटेड स्टाफ जत तंनाय रौदि ब्लाइके कपाल हाया ओ हलि जराव बरनि सैलारि हायानि बागै दिनै सिजरा कन्टेक्ट खायखा फियाबा बरक ताबक सुजरा ताबक प्राय 12टा टाइमै दंगो 12टा जराव चिनि तिति एडिसिनि स्टाफ रनि एमप्लॉइज रनि बागै सैलारि ताबक जरा रिलीज खायजेया कचारै दंजाव अमंखा फैक्ट इनके आं हास्टेनि लुकुरकनो सानायनि मुसुगु सैलारि पर्यन्त ठीक मते रहया हंके एडिसिनि एमप्लॉयमेंट्स नि राइट्स न पर्यन्त बर रहया हंके चिनि बाद बाकी डेवलपमेंट बर जागा बर रखाबा अथच राज्यबासिनो गुमरा खाई दंगो बेबाकु बानो दंगो जे एडिसिओ अनेक किछु रां रहखा होनो आं सानानि मुसुगु दिनै 12टा तामानि जराव पर्यन्त चिनि एमप्लॉइज रनि सैलारि गरै गोबांमा सैलारि आनो फन खाय एमप्लॉइज गोबांमा एमप्लॉइज आनो फन खाय साव सारचिनि सैलारि बर मानाय जों सामन खायमिया हायंके जों अमाहायके बाहायके तंनाय हलि जराव बाहायके चिनि नखुराव बाय जों तंथलाय तंनाय रहि गोबांमा एमप्लॉइज रक फन खाय साव बरक ताबक बाध्य हायसि जे अमाहाय जराव कक्ति सावनि बागै एमप्लॉइज रक प्रति मासे बरनि 1 तारिख 2 तारिख के सैलारि उङै थाङो फियाबासिनि एडिशनल स्टाफ के ताक पर्यन्त सैलारि अनिश्चित ख सिक्योरिटी करिखो जे तिनि रां फायनाय फाया बफ्र फायनाय सायमेया राज्यबासि रक जतनो खबर नावै नायनाय बायदि जे अम प्रेक्टिकल दे ना आं दाला देसा चिनि तिति एडिसिनि स्टाफ रकनि अवस्था ब्लाइके ताबकनि जराव दुर्भाग्य